खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आङो दायो दंफैयो जाहैबाय चिरां जिल्लानि साहा थानाय थुक्राझार होननाय जायगायाव दा बेवहाय मोनसे गिदिर कनफारेन्स जानो थांगासिनो दङ दिनैनिफ्रायनो दिनै 9 तारिख शुक्रबार दिनैनिफ्रायनो दा मोनानिफ्राय जागायगोन आरो दायो जों बे सिङाव थांनानै हाबनानै नायहैगोन माबायदि साजायदों साजायनायफोरखौहाय एग्जिबिशनफोरखौ नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे नायलांबाय थादों बेनो जाबाय फार्स्ट गेट ना नायनानै लादो नोंथांमोना बे 97 एनुअल कनफारेन्स बर' बाप्टिस्ट क्रुज एस'सिएशन थुक्राझार दा जोङो सिङाव हाबलांनायसै जोंजों लोगोसे नोंथांमोना नायलांबाय थादो मा मा साजायदों बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन बिराद गिदिर सभा बियो थुक्राझारनि गोबावजों 3-4 बोसोरनि उनावसो दिनैहाय सभा गिदिर लोगो मोनफैबाय थुक्राझारावहाय बर' ख्रिस्टियान बेप्टिस्ट मिसननि हाब जोंगा मागा नुलायदों हनै साजायनाया माइरिबो सिङावहाय एकदमबारे जोंगा मागा नुजोबलायदों नै सिङाव हाबना नायब्लासो नुनायसै एग्जिबिशनफ्राबा माबायदि साजायदों नै ओरै दङदां एग्जिबिशन अरिजिनेल अराय समनि बर्डखा बियो ओमफ्राय जों दा बिजों हाबलांगोन जाहैबाय मोदान फबजोबलायदों नै बरिया समायनाय नुबाय माथो बियो मा एग्जिबिशन नामा साजायगासिनो दङ दा बेलासिसिमावसो रेडि जाजोबगोन दायो जों गेट सिङाव हाबबाय बेयाव माबायदि दासो रेडि खालामगासिनो बे शिल्पी स्टेडियाम जाहैबाय ना स्टुडिअ लाब जायो बेखौ नायदो नै ओमफ्राय जों दा हाबनायसै ओरैहाय ओरैनो नमुना बायदि नोंथांमोननो देखायलांनायसैल' माबायदि साजायदों बेवहाय लिरनाय दं नै जिजास क्रुज नोंथांमोना नायनानै लादो साजायनायफोरखौल' नोंथांमोननो सोरगिदिं देखायनो हायासै दा बिजिरना खोन्थाफ्राबो मेंबायनो नेनो हालिया औ दा जों ओरै हाबबोबाय सारा खोन्थागोन एसे जों बेखौ बेथेस्टा फुख्रि बाइबेलजों गोरोबनाय बेखौ खालामनाय जादों बेथेस्टा फुख्रि बियो नैबे गलगाता हाजो बियो गलगाता हाजो बियो माने जिसुआ बयनिबो थाखाय थैदों नै जिजास डाइड फर इउ बेबायदि जादों माने बेखौ ओरै एसे बेखौ जोङो ओरैनो जेरुसालेमनि जाफा गेट बानायदों जों बेखौ मेन गेट बेजों हाबलांनांगौ जाफा गेट बियो ओमफ्राय नैबेखौ जोङो ओरैनो नमुना हिसाबै जर्दान रिभार खालामनाय जों बेखौ खालामनाय जाबाय बेजों ओरैनो बेरायनाय खालामनाय जादों इसोरा जोंनि लावखार बिदि नैबेखौ एसे फट' खेबनो थाखाय बयनिबो सुबिदानि थाखाय एसे फट' खेबनाय बानायनाय जादों जों बेखौ एसे टायारजों साजायनाय जादों सेकेन्ड हेन्ड टायारजों ओरैबो थांनानै बियो जिसुआ गोख्रै फैसिगौ बिदि खालामनाय जाबाय बेजों थांना ओरै बेरायनो हायो एग्जिबिशन जाहैबाय औ बिदिनो खालामनाय जाबाय जों सभाया दिनैनिफ्राय जागायबाय 11 तारिखआव जोबहैगोन समबार मोनासिम औ रबिबार मोनासिम बयखौबो फैनानै आसिरबाद लाफैजानो लुबैदों जोङो आलासिया बेंगलरनिफ्राय फैगोन आलासिया गोजोननाय थाबाय धन्यबाद बेखिनिखौ रायजो राजानो मिथिहोनायनि थाखाय दा आङो गिर्जा जाग्रा पेन्डेलखौ नोंथांमोननो एसे देखायहैनि माखासेखौथ' बेयावनि दैदेनग्रा एभेन्जेलिस्ट सारा नोंथांमोननो मिथिहोबाय दा बेवहाय नै दाह्रा खादाजों साजायनाय जादों सान्द्रिजों साजायनाय जादों गेटखौ मोननैबो गेटखौ नोंथांमोना नायनो हागोन नै आलासिया बेंगलरनि जाहैदों नोंथांमोननो मिथिहोखाबाय आं सिङाव एसे देखायनानैहाय भिडिअखौ बै रायजोआव थाफैग्रा माबायाव फोजोबनायसै जोबोद गिदिर बेसेबां मानसि जागोन नै बेयाव
दाबो रेडि जाजोबाखै गाबोनसो फुल साजायनायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो जा दङ बेखौ नोंथांमोना देखायबाय ओमफ्राय दाथ' मावगासिनोसो दङ फुल साजायनायखौ नोंथांमोना नुनो मोनाखै बेखौ नोंथांमोना गाबोनसो नुनो मोनगोन बेयाव गाबोन फिरफिला थिखोनाय जागोन दा नोंथांमोननो देखायलांगोन जाहैबाय जेनाखि गामियारि सभायाव केम्प लुनानै थाफैयो इसोरनि बे मोनसे कनफारेन्सखौ जाफुंहोनो थाखाय गावबा गावनि गामिनिफ्राय जाय पेन्डेल बानायनानै देरा बानायनानै लुना थाफैयो नैबे देराखौ नोंथांमोननो देखायगोन बैयो जाहैबाय सभा जाग्रा गिर्जा जाग्रा ओमफ्राय बेयाव खोलाजोंहाय ओरैहाय बे गुबुन एरियानि जाहैबाय नैबेयाव देरा लुगासिनो दङ ओमफ्रायबा लुवाखै सोरबा सोरबा तेरपाल खोबनानै दाहायसो थाफैगोन दा मोनायावहाय आङो मिथिनायाव नैबेखौहाय थाइखा एरियानि होननानैहाय मिथिनो मोन्दों नैबे खोलाजों थानाया ओमफ्राय आमथेखा एरिया हरै साइडनिया बै साहाजों बेखौबो नोंथांमोननो देखायगासिनो दं माखासे देराखौ नै ओरै बानायनाय जादों थुक्राझार हाइ स्कुलनि साखाथिनि गमाथनावहाय दा रावबो फैलायाखै दा मोनायावसो मानसि जागोन थाफैगोन माखासे हरै थागोन ओमफ्राय ओरैबो सिङावबो दङ दाबो ओरैहाय रावबो फैलायाखै थुम्बु सोंलायाखै रबिबाराव खनसे देखायगोन नोंथांमोनहाय माबायदि पाब्लिक जायो मानसि जायो गिदिंजोबनानै साफा ओमफ्राय दिनैहाय फार्स्ट टाइम दिनैथ' साजायगासिनो दं ओमफ्राय दिनैनि दा हरनिफ्रायसो सुरु जागोन सभाया हाब जों लागोनिसो सफैजेनबाय नै जों लागोनि गोजासो नै नै बिथिंबो माखासे दङ ओरैबो फैलायाखै गासैबो देखायलांजोबखागोन स्कुल जागासिनो दङ मिसननि सभाया नैबे बाउन्डारिनि सिङाव ओमफ्राय थानाया बाउन्डारिनि बाहेरायाव जाजोब्बाय दे नै बेयावबो दाबो रावबो फैलायाखै गोगोम नंखाय माथोयावबो नै खयथा मण्डलि दङथाय बेखौसो सोंना लानो बावबाय आङो नै बे मण्डलि बाय मण्डलि मोनफा मोनफा देरा गोजा बियो दा रावबो फैथ'वाखै दा मोनायावसो बेलासियावसो रेडि जाजोबगोन आरो फैगौ रबिबाराव नोंथांमोननो खनसे देखायबावगोन माबायदि पाब्लिक जायो मण्डलिया खयथा दंमोनथाय टटेल मण्डलिया खयथा दंमोनथाय मण्डलिया जोंना गोबाङैनो दङलै एरियाया खौ सोंनो लानो बावगारबायना बैयावसो मिथिसिगोन आरो दिनैथ' खोन्थानो हानाय नंले नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ खोन्थानायसै खयथा मण्डलि दङमोन बेयावहाय दिनैहाय जोङो बावबाय सोंना लानोहाय गोरोन्थिया जोंनि जाबाय आरो सोंना लारोङिया फैगौ रबिबाराव ब्लग खालामगोन बेयावनो गिर्जा जाखांला रबिबाराव जोबथा जागोन नालाय ओइदिन ब्लग खालामनानै नोंथांमोननो देखायबावगोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै रायजो राजा नोंथांमोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदान हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना दाबाव दा जोंबो थांनोसै न'आवहाय मैयानिफ्रायनो न'आव गैया दिनैहाय न'आव आगान सुरलांनोसै दा जोङो मिनियाजों आंजों न' फारसे आवगायफिनबाय लोगोफोर जोङो ओरैसो सिद्दा थांनांगौ नै स्कुल गबाय दा सिख्लाफोरनि ना दासो फैदों जाखो नै लाइन थांलागासिनो नैबेयाव हाइ स्कुल दङ ए गबाय नै स्कुला